लोगोफोर दिनै मा तारिख नोंथांमोना मिथिगौ दिनै 26 सेप्तेम्बर 2025 मायथाइ दिनैनि तारिखआव मा जागोन नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनै रिजाल्ट होगोन 8 बाजिनि उननिफ्राय काउन्टिंआ स्टार्ट जागोन BTC इलेक्शन 2025 मायथाइनि काउन्टिंआ जि भट जानानै थांबाय बिनि बेलट काउन्टिंआ दसे उनाव जानो थांगासिनो दङ 8 बाजियाव जानो थांगासिनो दङ बा 8 बाजिनि उनाव जानो थांगासिनो दङ आरो 11 बाजिसिमहालागै मोनसे मोननैथ' रिजाल्टखौ नोंथांमोना मोनगोन आरो बेलासेनि 1 बाजि 2 बाजिसिम गासै रिजाल्टखौ फैगोन गासै रिजाल्टखौ नुनो मोनगोन आरो सोर सरकार दागोन बेखौबो मिथिनो मोनगोन बाथ्राया जाहैबाय मा दा जाय काउन्टिं जानानै जि रिजाल्ट फैगोन बे रिजाल्ट फैनायनि उनाव जाबायदि रिजाल्टआ फैगोन बे रिजाल्टखौथ' ओरैबायदि नांदों आखान्थिथाम महर जानो हागौ कोएलिशन सरकार जानो हागौ बेबायदि नांदों बाथ्राया जाहैबाय जुदि BPF फैयोबा UPPL दुखु जागोन जुदि UPPL फैयोबा BPF जोबोद दुखु जागोन बे बाथ्राखौ जों नुदों जियानो जाया मानो ओरैबायदि नांदों बेवहाय सोरबा मेन्डेट मोनो मोना बेजों मेटार गैया नाथाय BJPआथ' बबेबा मोनसेजों थाफाखानानै सरकारखौ दागोन बे रोखा आरो नांखागोनबो नांखागोन निश्चय BJPनो नांखागोन BJP हारसिंनो सरजाबखागोन बे बाथ्रायाबो रोखा नाथाय जोंनि हारिनि थाखाय सबसे इम्पर्टेन्टआ जाबाय मेन्डेट एब्सोल्युट मेजरिटी जाय देरहाया मानो बे एब्सोल्युट मेजरिटी मोननाया दरकार बे जोंनि थाखाय बांसिन बेस्ट आरो आं फिन बे बाथ्राखौ बुंगोन जोबोर बे गुसुं भिडिअ बे बाथ्राखौ बुंगोन जाय देरहाया मानो बा जाय सिफ जाया मानो जाय BPF जा UPPL जा जाय दिनै सरकारखौ दानो हानाय मेन्डेटखौ मोनगोन बा सोरजोंबा लोगो नांनानै सरकारखौ दागोन बेवहाय जाय दाया मानो BPFआनो जा UPPLआनो जा अराय बै जि गोरोबथामोन BTR गोरोबथा बै गोरोबथानि दफाफोरखौ सल्भ खालामनायाव मावफुंनायाव गोसो होनांगौ जेसेबांखिनि थालांबाय थांनाय 5 बोसोराव बेखौ मावफुंनो थाखाय गोसो होनांगौ BPFआ फैबाबो आं BPFखौ बुंगोन बिथांमोना बे गोरोबथाखौ सापर्ट खालामाखै नोंगो नाथाय बिथांमोना गोहोआव फैनायनि उनाव बिथांमोनाबो खामानिखौ मावनांगौ कारण बे गोरोबथायाव मोननैसो ओरैबायदि बिथिं दङ जाय जोंनि हारिनि नेक्स्ट 100 बोसोरनि थाखाय मोनसे पारफेक्ट माने खामानि मावगोन जोंनि सेफ्टिनि खामानि मावगोन बेनिखायनो बेखौ जों जुदि मावाबा बेयो फिउचाराव जोंनि थाखायनो खैफोद गोनां जागोन बेनिखायनो आसा खालामो बिथांमोना बेखौ बुजिगोन बुजिनानै जेन सरकाराव फैबा खामानि मावो आरो आसा खालामबाय UPPLआबो जुदि देरहायोबा जों बेबायदिनो देरहासिगोन जोङो बेबायदि खामानि मावला बे गोरोबथाखौ जोङो मावफुंजोबलिया बियो माने बेखौ जोङो ओरैनोसो लाना फैदोंमोन बेबायदि जुदि स्टाइलाव लायोबा बे जोंनि थाखायनो खहा गोनां जागोन बेयाव मोननैसो इम्पर्टेन्ट बिथिङा जाहैबाय जेरै सिमा बारायनाय NDFBनि जेंना आरो मोनसेया जाहैबाय मा एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट बे मोननैसो ओरैबायदि बुस्थु दं आरो हानि पाट्टा मोननैसो हानि पाट्टाया जाबाय जोंनि फिउचार सेफ्टि हाग्राबारि ओनसोलाव थानाय बर'फोरनि जे हानि पाट्टा बे जाबाय जोंनि फिउचारनि थाखाय जोबोर माने इम्पर्टेन्ट बेवहाय माखासे सेक्रेट हाबनानै दं माखासे इम्पर्टेन्ट बाथ्रा हाबसोनानै दङ जाय जोंनि बर' हारिनि सेफ्टिनि थाखाय जोबोर गोनांथार आरो फिउचाराव जुदि बरलेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि जुदि नोंथांमोना बाथ्रा सानदोंबा बै हानि पाट्टा होननाय बुस्थुआ बहुत इम्पर्टेन्ट आरो बै बाथ्राफोरा बेवहाय दङ बे गोरोबथायाव दङ बाखि नोंथांमोना इनस्टिट्यूशन बायदिसिना माखासे बाथ्राखौबो नुदों बैफोरो जाफुङाबाबो सोलिगोन नाथाय बैबायदि मोननैसो इम्पर्टेन्ट बिथिङा जोंनि थाखाय जोबोर हेल्पफुल जागोन लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जाय सरकार फैया मानो बे गोरोबथानि खामानि मावनांगौ आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन नेक्स्ट रिजाल्ट फैबा नोंथांमोना भिडिअ लाबोगासिनो दं